Breaking news starts now. Welcome to the Bodo Daily Updates. खुलुमबाय लोगोफोर दिनैनि फार्स्ट आपडेटआव दं जाहैबाय मैया बरपेटा रोडआव मोनसे जाग्रा मुवा बटल गोमोनावनो गोथां नुनायनि मोनसे केमिकेल लागायनानै फाननो नाजानायखौ जों नुनो मोननाय जादों। दा बेखौ फुड सेफ्टी डिपार्टमेन्टनिफ्राय गोख्रोङै नायबिजिरगासिनो दङ। दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि गोख्रों दैदेनगिरि एबा आथिखालनि बिजनी जिल्लानि UPPL नि आफादगिरि पनिन बर'आ बे बुहुमाव गैलिया। मैया बङाइगावनि लवार आसाम देहा फाहामसालियाव बिथाङा फाहामथाय लाबाय थानाय समावनो फुंबिलि समाव अराय समनि थाखाय हां बोयो। रिहन दैमारी बिथाङा IPWO आफादखौ आं सिनाया होननानै मिथिहोदों। बिथांमोना आंनि थाखाय बिबान होनांगौ होनना बिदों। मानि थाखाय बिदों आं मिथिया होननानै रिहन दैमारी बिथाङा बुंदों। आरो बिथाङा फोरमायदों दि बिथांमोना आंखौ बरनाम खालामनो थाखाय बे हाबाफारिखौ लाबोदों जानो हागौ होननानै बिथाङा बुंदों। IPWO बे संगठनखौ आंथ' दासो खोनादों। दाख्लै सासे आंनि लोगोआ दिन्थिदोंमोन बेबायदि बुंदों होननानै। आरो माला जन्म जानाय बहानि बिथांमोना जों रावबो मिथिया। निस्सय नोंथांमोनाबो मिथिया। आं खोनाफेराखै आरो आंथ' बेक्तिगत भाबे आंनो बिबान होबावनांगौ होननानै आं रावखौबो खावलायाखै आंनि थाखाय बुंनांगौ होननानै आरो बुंनायबो नङा आङो। जोंहा आफाद जोङो पार्टिनि जाय आफादगिरि आथिखालनि जाहा BTCनि चिफ हाग्रामा महिलारी बिथाङा जि मोजां हिदान्त लायो आं बेखौनो नाजावना लागोन आरो आं खावलायगोन आंनि थाखाय रावबो बिदि बिबान होनांगौ होननानै बुङाब्ला मोजां। कारण बेखौ जुदि बुङोब्ला हयथ' आंखौ सानगोन बे गाव सोरखौबा थिनदों नामा ओरैबायदि सानगोन आरो माने आं दिनैसिम खुनु दल संगठन बा बेक्तिखौ आं बिदि आंनि थाखाय बिबान बिनो थाखाय आं थोनाखै आरो बुंनायबो नङा आरो बियाबा मोजां आरो आंनि थाखाय। दा आं सानदों बे IPW बिथांमोनखौ आंथ' सिनाय मोनखाया। आं सानदों बिथांमोननि टेलिफन नाम्बारबो दङ होनना बुंदों। आं कन्टेक्ट खालामनो नाजागोन बिथांमोना मा थांखि दं सोर बिथांमोना माला दानाय संगठनखौ मा जाहोन दं बिबान बिनायनि ना माबा मोनसे षड़यन्त्र दं बे गासैखौबो निस्सय इनकुवारि खालामनायनि प्रयोजन दं आरो प्रयोजन जायोबाथ' आयेननिबो सहाय लानांगोन नङा होमबा। आंखौ बिथांमोना बदनाम खालामनो नागिरदोंबो जानो हागौ ना। दा बेखायनो आं नायनो